नोंनि खुगाया बारबाय मिथिगौ नों। नोंदाया मानो गावनि बेरामखौ नोंसिनि सिगाङाव बुङाखै? मानोना नोंदाया नोंसोरखौ दुखु होनो साना आरो नोंसोरनि फरायनाय गोसोखौ सिफायनो सानाखै। बोथिसे ओंखामनि थाखाय खस्थ' जाबोदों होनब्ला गावनि थाखाय नङा, नोंसोरनि थाखायसो। फरायहोनानै नोंसोरखौ डक्टर जाहोनो सिमां दं बेहा, बेनो बिनि हास्थायनाय। नोंदाया नोंसोरखौ गावनि जिउनिख्रुइबो बांसिन अनो, फंबाय बिनानावनि जायगायाव फिसाफोर बायदि। नाथाय नों दिनै बेफोरखौ मा बुंनो गोजोन? नोंसोरखौ फंबाय बिनानाव साना जि गोजोन जि। अनसुलि। नों गाबनो नाङा। नों गाबनो नाङा। नों बुंनो हो बेखौ। नों बुंनो हो बेखौ। फंबाय। फंबाय। नों हाजासे बुं। नों हाजासे बुं। दाय हो आंखौ। दाय हो नों आंखौ। थेवबो आंनि बिखाया सहायगोन। थेवबो आंनि बिखाया सहायगोन। औ फंबाय। औ फंबाय। आं गावनि बेरामखौ आं गावनि सिखोमादों। बेरामखौ सिखोमादों। बियो थार। बियो थार। मानोना आं बादि सासे मानोना निहार आं बायदि बिजाब सासे बिजाब दखानिया केन्सार बेरामजों केन्सार जुजिनो हानाय बेरामजों रां जुजिनो गैया। हानाय रां गैया। आरो बे बाथ्राखौ नों मिथियोब्ला आरो बे बाथ्राखौ नों मिथियोब्ला टेनसन जागोन। टेनसन बेनिखायनो जागोन। बेनिखायनो आं गावनि बेरामखौ आं सिखोमादोंमोन। गावनि बेरामखौ सिखोमादोंमोन। मानोना मानोना आं लुबैया। आं लुबैया। आंनि बेरामनि थाखाय आंनि फंबाय आरो बेरामनि थाखाय बिनानावनि फंबाय आरो सिमाङा बिनानावनि थेर बेथेर सिमाङा जानायखौ। थेर बेथेर जानायखौ। आदा। आदा। नों सिरि थादो, नों जेबो बुंथ'नांला। गुजुनाया बारा जाथारबाय। नै नों सियाराव जिराय। मोदै गवासै।